हामबाय जत जोंनि जेब्लाबो फांसा हायद्राबाद एनजिअ नि जोंनि जे मिटिं खालामनानै बिसोरखौ माखासे हास्थायाव सामखाय दंबायखौनो जे मानसाखिं जोंनि क्रिस्टिफोरनि बागै राय जे कलकातायाव हायै ट्रिटमेन्टनि बागै नाङै दंमोन समाव जों जे मानसाखिनि जेब्लाबो फांसा हायद्राबाद एनजिअ नि कोनो 8,201 टाका डनेसन खालायखा डनेसन खालामोन इनके जों ताको इउटुबार पहर डेभलपमेन्टनि थ्रुके खालायखा जों बनि याक्तिनि हलायखा जों बनि याक्तिनि हलायनाय जे आसा खायो ओ क्रिस्टिफोरनि गुमानि उठानि र पैसा खावलांथों आसोंनो जतना हामबाय।